बेसेबांबा सोमोनांथाव नोंनि अननायाव मिलौदो दो दैहाबनाय गोरबोनि गाराङाव महिमाजों बुंफबनाय मिजि मिजि आसिफोरखौ नायना गोमोहाबदों हनै मोदाय दावदायफोराबो। मानोना नों बरफनिख्रुइबो गुफुर आरो गोथारसिन अनसुलि माइनाव बिमा। ग ग गग्लिं ग दाउ खख्लिंनि रैसुमै रावाव आन्थोर गोरोब गोरोब नोंनि हायला हुइला मोसानायाव आर्ज हादंगोराफोराबो गल'ल' नायगोदोमोन। दावहाजों नङा आयै नोंनि रैसुमै राव आरो समायना रमायना हारिमुवासो दाहाल जानानै बासायबाय बर' हारिखौ सुथुरनिफ्राय। 20 जौथाइनि दिनैनि मुगायाव गुबुनफोरा हांखुर जालायदों अख्रां दावबायनायनि, जों हले मोखां सोंथाबलायदों गाथोन सोलाय सोलाय दै लोंनायनि। आमाया बुंदों गोरान्थि आदब खायदानि जात्रा, गेरेमसा हारि दानो बड'फानि सोरजिनाय सानस्रिनि खोन्था। आदैया सुबुरुनदों गावनो गाव गोख्रों जाग्रोनांगोन, अब्लासो बादायलायनायाव 100% देरहागोन। आदाया हले बुङो जानांगोन बयबो बाहागो लालायनो हाग्रा, सुफुंजागोन अब्लासो गुदि जेंनाफोरा। आयै आंथ' नुवाखिसै माथो नोंनि अनगा रावखौबो मोगथाङारि, बुंदोंल'सो नामाथाय बिसोर राजखान्थि लोब्बा थानाय आरोंदायारि, गावबा गावनि मुलाम्फानि सानसिमाङारि। दाखालि नों जे बुंदोंमोन आयै जाग्रोनांगोन फिसा गावनो नंगुबै फायखि, गुबुननि नोजोराव इयुन संगिरि, अब्लासो जानो हागोन बोसोनगिरि, खाना खुजा बेंग्रा बेंग्रि दिथागिरि। नों हास्थायनाय बादिनो जों साफ्रोमबो जानायमोनब्ला, गोजौ गाहाय हिंसानाय मुगैनाय गैलायामोनब्ला, आखाइ हमलायना बारनो हागौमोन बे रुगुंनिफ्राय बै रुगुंसिम, गसंथानो हागौमोन सिउ सिउ सिमब्रायलायनाय बारहुंखानि बेरेखायै। राफोदसिन जागौमोन आयै खबस नोंनि रैसुमै राव आरो हारिमुवा। आंथ' एसेबो मेङाखै आयै, लाजिनायबो गैया आंहा नोंनि फिसा होनना सिनायथि लानो। सोरबाफोर बुंनाय बायदि गामसा गानब्लानो जाम्बासो सानजानो। खोनादों आयै मैया सासे गन्थं गोलावा बुंदों गाला नों दिनै समायसो गारदों, नोंनि आबैनि बिबैया जोंनि आबौनि बिबौजों हाबा जादोंमोन, नाजादोंमोनब्लाबो एस्टिमेसन खालामनो जोंजों हामाराखिसै देरहासोनो थानायखाय थार बर' बिमानि फिसा नोंजों। आं बुजियाखै आयै सोर मा सान्दों सोर मा मादों, मोनसेल' नोजोर आंहा हेव मानिया आं नोंनि राव हारिमुखौ लाना। आवगायबायल' थागोन आंनि थरथिंसे थै थाजासे, जेब्लासिम थागोन नों बिमानि अननाय खोन्दासे। थेंक इउ।